खुलुमबायखा पयला सिगां सिनि हानावफां बुबाग्रानो खुलुमबो बनिफ्राय YTF बुबाग्रानि वारेस रगनो बेलायखेनो खाकाहाम याफारो तमानिके सापुं हपुं कस्त न कस्त हयावै दफानो हामजागै सामुं खायमानि नगै बेलायनो खातुं फायबो द एके जत तिप्रासिया दिनि बुबाग्रानो लगेरनाय हि फाइ टंनाय रगनो पाइपलायानो हामबाय अमताइके जों तेइ बुचिसों मा फुनुगनायखो अमबतमाखो जों थान सामांनाय एके नादि सिनि हाबो तंगैसि सामुं तांमानि सुजु रजागलिया कारेन्ट लाइट अफ खायर जाखा बुबाग्रानि बेनार पांसि जाखा लेत्रा खायजाखा अरय मरय खायजाखा ना जों दे बरकनि हावो तं बरक दे सिनि हावो तं सिनि हावो तंगैनो बेबाग बरक कप्लाय बेबागनो बरकनि दादि BJP इंथो CPM इंथो बरक जेकुनो रैली मीटिंग खायबानिके बरकनिकेनो लगे लगेनो फरमेशन मानो जोंखेनो गदंमानि परे इनफरमेशन नबानि परेसि मावो और बिसिसि मामानि लगे लगे सिटिनि बुबाग्रा हानाव फांनि बेनार खासि जारुनो अरय मरय खायखा पांसिखा हाथ लय फुल जाखा जुता खौ थाफ्रा जाखा और बिसिं फिल मालिया आस्तमाल कारेन्ट सामुं टांथानिबो कारेन्ट अफ खायर जाखा तिप्रासा बजागा सखा हाइफानो तिनि तै तिप्रासा गोबां मानो बुबाग्रानो लगेरया गोबां मानो तिनि तंगो प्लटिक्स न थुनजागो प्लटिक्स न तरजागो तिनि दफानो हामजाया प्लटिक्स न हामजानाय सिनिनो तिनि दफा थैतमानो नगिया जिनि बुबाग्रा थानसा खायला हांके थानसांला हांके तमा सक्सेसफुल yang तमा मा yang ओ कक सामारनो तिप्रासा पाब्लिक रक तिनिबो गोबां मानो थांया फाइबायदि दफानो हामजाक फाइबायसिदि गोबां मानो कपि लायबो दिनि गोबां मानो सामुं नांजाया तिप्रासानो सामुं नांजाया दफानो सामुं नांजाया सामुंनो तरजांनाय लाबार राजांनायनो तरजाकोगु रां पैसानो तरजाकोगु न गोबां मानो सामुंनो तरजागै आसक दङ गोबां मानो दिनि हाइफानो दिनि बुबाग्रानो थाउजेन्ड दिनि लगेरयखा पारा कायसा कायसावो आनि पारानि आनि नावनि सयजना थाङो सयजना थाउजेन्ड पारा कायसा कायसानि तिप्रासानि एरियानि वो थाउजेन्ड थाङो दिनि बुबाग्रानो हामजानाय और बिसिं थांया र निरक लासिदि निरक वान सकदि नों कायसा तिप्रासां तंगै दिनि तिप्रासा दफा थै तंमानो नगिया दे थानसानो साजागलिया दे निनि सामुंनो नों तिनि तरजागै लाबा रावानिनो नों तरजागै निनि बसाला स्कुल तंवानिनो तरजाकोगै दफामो थांजानाय दे सालसा मोंसांगिया दफानि बाङै सालनै सालथानो फाइट खायदियासि हानि बाङै जत्त बुबाग्रानो लगरय तंनाय रनो आं पाइपलाय हामबाय तै जिनि बुबाग्रानो हामजाक तंनाय रक ताक फानो सिते तै फानो लगेर माया गोबां मानो तंख निरकबो समय तंख निरकबो खासिवानि वानसवानि नोंथानिबो समय तंख जरा तंख नव आसक्ता तंबायसिदि निनि सामुंनो याकावै सालसा बुबाग्रानि लगेरयखे जानाय हुनै आं जत्त सिनि तिप्रासा न आं कयहर और बिसिं जतनो साइमान खा सिनि हावो तंगैसि जोंनो तिनि समय रलिया कक साबानि समय रलिया थानसानि न तैबै जाजागलिया yang nani फाइनाय रक्सि एके द ताबक्सि 2025 सि आके खाइजे तंके 26 27 संखेन तिप्रासा निनि ताखुक निमु खांनुक नाय दे निनि खरा आमानि खरा कक बरक ओ तिप्रा हाव तंनाय दे निरंनो से आं सोंमुसुगु दिनि बुबाग्रानो नों हामजागलिया थानसा नों जाजागलिया निनि सामो तरजाकोगु निनि BJP bai bande jang mani wak tok puno nung si sung jagu
Aprokenini samung no yakawi tok punni bai bani jama jaga thangmabu tini bubagra mongsabag maya ti prasano hani bagin yang tini thangya nono sengmusuga je thansano sajayarno je dofano hamjayarno bubagra mongsaro maya phano chini ti prasa dofa juk juk dong thangnani bangai sino bebangno odhikar bebangno chini o chini hani borok roksi nokphang roksi oino yang nani phaine ni tolasi muni khaima tongo ti prasa bojaga sokha wan song nai bedi hani bangai phadi जों केबुनो किरिया चिनि मानथाय नावानि बागै जों केबुनो लासिया जों थैनांखे थैरनाय फाननांखे फानरनाय हानि बागै जों केबुनो किरिया चिनि मानथाय चिनि साथाय चिनि तंथाय हानि जत 19 दफा तिप्रासा जों खाबाक्साखे जों वान संमानानाय द आनिको बेसि लग्रलिया saya suya tongke soto ti prasa 19 dofa nakar badi tei benro ano hamjang mane rodi tei please nirok subscribe khaji yaro tongke subscribe khai ro jabadi honoi joto ni thani ang koi haru hambai